लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबि आपडेटआवनो दङ स्टार प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदान मोनसे बैसागु देमसि मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों ना मावा आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दैमु बर' लोगोसे सनजिब दैमारी बिथांमोनखौ आरो मेथाइखौ रोजाबदों सुलेखा बसुमतारी लोगोसे मोनसोम बर' बिथांमोना आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों सनजिब दैमारी बिथाङानो। लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां ना मावा गोदान मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो जोब्बायानो जानांगौ। नोंथांमोना साननैसो उनावनो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ स्टार प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। बेनिखायनो जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना बयबो नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ DN मिउजिक प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आदा बुदां। बे आदा बुदां मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा। बिदिब्ला लोगोफोर दासिमनो सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।